हेलौ लोगोफोर आंनि बिबिलाइ नार्जारि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेनसेबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। आंथ' दा तामिलनाडुआवसो नालाय थेवब्लाबो मोजाङैनो दं लोगोफोर। ओमफ्राय आं दिनै नोंसोरजों मोनसे ब्लग शेयार खालामनो सानबाय लोगोफोर। बे ब्लगानो जाहैबाय तामिलाव जि नुदों बेनो लोगोफोर, तामिलाव होना दोनखादों। आसा खालामबाय भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै स्किप दा खालाम लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला, स्टार्ट खालामनोसै। आरोना ओमफ्राय नायनोसै आदा बाजैमोनहा जागोन ना जायाखै नायनोसै। आंहाथ' गासिबो रेडिखा नै, माने आदामोनहा जाबानो आंनाबो जाबाय आरोना। थाङोबा नै बाजैया, आं बाजैखौ दहाय नेबाय थादोंना, बाजैयाबो गोमो आंबो गोमो। लोगोफोरा कमेन्टआव खोन्थाहरदों माबायदि नुदों। मा मैगं खादों बे बाजै? दाङा ना खुदुना? मैसुंना? खोमसि। जों दायो नैबेयावहाय गारिखौ नेनोसै आरोना, फैथ'वाखै। ओमफ्राय ओरैनो दा बेसेबां जाखो दे आदा टाइमा? औ 8:30 जाबाय। होनबा ओरैजाय 9थायाव फैगोन ना? दसे नेबाय थानोसै, माथो खालामनो उफाय गैया, नेबाय थानोसै। गारिखौ बिदि नेगासिनो ओरै थांबाय होननानै, ओमफ्राय नै दा गारिया दासो फैदों आरोना, उफाय गैया। आरो बे गारियानो ओरै फैबावगोनसो आरोबाव। होमबा जि गोबाव नेबाय थाबावदो जोङो, आयौ सयथिबो दोखो गोबाव नेबावनांसिगोन। जोंहा बेखौनो बिथिं थांबाय होननानै नेगासिनो। ओमफ्राय नै दायो जोङो फैनानै फालाराम टाउनाव मोनफैस्राबाय आरोना। ओमफ्राय नायनोसै गोबां माल लानो दङ, मा लानाय जायो मा लानाय जाया। आंथ' बारा लाया, खिन्थु आदामोनहा आसामाव थांसिगोन नालाय बिदिनो बेग नांगौ जादों, बिदिनो गस्ला हारि ड्रेस नांगौ आरोना। बेखौ लाग्रोजोबनोसै, उनाव ओमफ्राय आं मा लानाय जायो नायनोसै आरोना। मोजां दङनो, मोजांखा। ओमफ्राय सेन्देला बिराद मोजां नै जोङो लाबाय आरोना। नै दायो आंबो लाबाय, बाजैयाबो लाबाय, आदायाबो लाबाय, माने साथामबो लाबाय आरोना। बाजैया आंजों सेम लाबाय कालार सालार, ओमफ्राय माने नाम्बाराल' बेलेग बेलेग जाबाय आरोना, लाबाय नै। ओमफ्राय दायो गस्ला बेफारियाव थांबाय आरोना। नै ओरैबायदि लाजोबनो लुगैयो, हाव गस्ला खेरा माला फारसेनिफ्रायनो लोगोफोर। माने फैसा एसे माने फैजायानो, माथा गरम जायो। ओरैबायदि गासैखौबो लाजोबनो लुगैयो आरोना। बेबो माने रेटआ खम नङा आरोना, ओरैबायदि बुरजा। ओमफ्राय अबस्से बेफोरबायदिया मा होनो मोसानायफ्रावसो डान्सफ्रावसो समायो आरोना। ओरैनोथ' आं गाननो लाजियो, बेबायदि खेरा गांलाब गांथाम माने आं दिनैसिम गानफेराखैनो, ओरैनो सिम्पोल आरो। नै दायो फैबाय गस्ला नायनोसै। नै बाजैया नायबायानो गस्लाखौ। ड्रेसफोराथ' एसे मोजाङानो, खिन्थु जोंनि आसामनि बायदि थान्दा सि मोना बिसिनियाव, बोरैबा एसे जोराव आरोना। आंबो नायनोसै दायो, उफाय गैया माथो खालामनो, गानलांनो लानोसै माबायदि आसामनि जागोन। ओमफ्राय नै दायो आदानो बेग नांगौनो, बेग लानो फैबाय आरोना। आदामोनहा बहुद माल दङ, सि दङ आरोना, बेखायनो एसे गिदिर नागिरदों आदाया बेगखौहाय। बिराद मोजां दङ बेगाथ', ओमफ्राय जेसेनो गिदिर बेसेनो मोजां, माने दामा बुरजा आरोना। दायो आदाया पसन्द जाबा बेगखौ लाबाय।
लोगोफोर मोनसे खोथा बे खोथायानो जाहैबाय मानो होनोब्ला आङो बे भिडिअखौ माने खेबनै सेयार खालामनाय जादों लोगोफोर खेबनैबाबो लोगो लोगो दानखाबाय आं दा मोनसेल'सै मानो होनोब्ला मानो मोननै जादों होनोब्ला बे आसान खेरा फानग्राया बियो निउस दामदोंमोन लोगोफोर बे निउसआ दा आङो दाननो बावदोंना हाबनानै थाबाय बेनि थाखायनो थ' कभिड क्लेम फैदों लोगोफोर थ' गाज्रि मोननाङा मोनसेखौनो मोननै गाहाम हगारो बिदि साननाङा लोगोफोर गोरोन्थिया बयनाबो जाखायो आं दा दानबाय आरोना लाजोब्बाय ओमफ्राय दा फैबाय आरोना ओमफ्राय मा होनो फुंनि 8:30 फैनायमोन ओमफ्राय दा मा जाखो 3:30 जालायबाय ओरैबायदि बेरायबाय आरोना सान्दुङाबो जिबायदि गोसा माथा साथा साजोब्बाय गासिबो एकदमबारे बिसोर गासिबो स्कुलनि स्टुडेन्ट गोजा माने बिसोरो बास नेगासिनो आरोना गावबागाव बासखौ नेनानै दंगासिनो रेडिनो ओमफ्राय नै एकदमबारे तामिल गथ'फोर बिसोरो तामिल गथ'फोर नै मोनफैबाय ओमफ्राय दायो जि फैयै फैनानै दहैयो 8:30 थांदोंमोन ना बाजै ओमफ्राय नै दायो जाबाय 4:00 जालायलायबाय नै ओमफ्राय दासो मोनफैदों नै मेंबाय ओमफ्रायो आदाया डाइरेक्ट थांबावबायसो ओमफ्राय जों दा बेयाव ओंखारनानै थालांबाय आदाया माबा मोनसे खरस लायबावदों ओमफ्राय नै बाजैया मा बोस लायखोथाय दाबो होमबा ओमफ्राय सासेना फैबाय ओमफ्राय दाना बेगनि माबायाव गना होबाय आरोना ओमफ्राय दा नै बाजैया फाहामना होगासिनो ओरैबायदि सानैजों फाहामलायगासिनो ओमफ्राय मा होनो टाउनाव गस्ला लायनो थांबाय ओमफ्राय दा सासे लोगोसो मोनबोबाय आरोना फाइनालि नै मोनफैबाय रुमा दानिया मा खामानि दुगैनांगौ मानांगौ ड्रेस चेन्ज खालामनांगौ उफाय गैया ओरैबायदि ओंखाम उखैबाय मेमब्राम जाजोब्बाय सयथिबो आयौ बाय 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 ला मोनफैनायनि बाय बाय